सिक्सनिफ्रायनो जों टिउसन स्कुल मास्टार मोनाखै मेथ्स मास्टार मोनाखै जों माबोरै होगोन एग्जामखौ फार्स्ट जों क्लास 6निफ्राय मोनाखै एग्जाम आरो एग्जामखौ जों मारै होनो मेथ्स मास्टारबो गैया जोंना जों क्लास 6निफ्रायनो मेथ्स मास्टार मोनाखै आरो नै जा जों 4 बोसोर 5 बोसोर जालायलायबाय जों मेथ्स मास्टार मोनागारा बोरै एग्जाम होनो खालि नाम्बाराव मोनो 1 2 3 4 ल' मोनो बिनि बाराखौनो मोना जों बोरै एग्जाम होगोन बिनिखायनो जों बेबायदि आन्दालन खालामनांगौ गोनां जादों साननै सानथाम हेलो लोगोफोर बे समाव नोंथांमोना जाखौ खोनादों बेयो नंगौ थिगैनो दङ नोंथांमोना भिडिअ क्लिप्सआव खोनाबाय जानो हागौ जे क्लास 6निफ्रायनो आप टु 10 सिम आरो बे जायराव सोलोंबाय थादों बेयो हायार सेकेन्डारिसिम दा बेयाव बर' बिजोंनि सानखान्थि एबा मेथ्स फोरोंगिरि गैया होनदों आरो बेजों लोगोसे गोबां फोरोंगिरिफोरनि आंखाल बिथांमोना खोन्थाबावदों दा नुनो मोननाय जादों जे जोंनि फरायसाफ्रानो गावसोरसो गावसोरनि फोरोंगिरि नांगौनि थाखाय सोमावसारनाय जादों जेराव जोङो गुबुन गुबुन बिथिङाव जोङो सोमावसारनाय नुदोंमोन नाथाय बर' गथ'फोरखौ बा बर' फरायसाफोरखौ नोंथांमोना फोरोंगिरिनि दाबि खालामनाय गोबाव बोसोर 1 नङा 2 नङा 3 नङा गोबाव बोसोर सिगांनिफ्रायनो गैयिनि थाखाय फोरोंगिरिनि आंखालनि थाखाय बेबायदि सोमावसारनो गोनां जाफैबाय गावसोरनि रोंनांगौनि थाखाय दाबि खालामनानै लानांगौ जानानै फैबाय नाथाय बिनि सायाव बिनि सिगां एबा बिनि थाखाय सरकारा बिनि सायाव नायनांगौ गैया जोंनि गुबुन गुबुन आफादफोरा बिनि सायाव माने सोंनांगौ गैया बुंनांगौ गैया सरकारनिसिम दाबि खालामनांगौ गैया दा बुङाखै सोमावसाराखै गावसोरसो फरायसाफ्रासो सोमावसारदों दा बेयो जोबोद बेसेबांबा दुखुनांथाव लाजिनांथाव नोंथांमोनाबो दा बेखौ आन्दाज खालामनो हाबाय जानो हागौ दा बेयाव बिथांमोनासो बे मोनसे स्कुल जाय नोंथांमोना नायगासिनो दं बे जाहैबाय बासुगाव हायार सेकेन्डारि स्कुलनि काहानि आरो बेखौ नोंथांमोनहा आबुं नायनोबा डिसक्रिपसनाव लिंक दं निउस चेनेलफ्राव गोबाङानो हगारखाबाय दा बे ससे क्लिप्सखौ नोंथांमोननि थाखाय लाबोनानै होफैदों आरो बेजोंनो नोंथांमोना बुजिनो हागोन दा जाहैबाय बिथांमोननि बे फरायसालियाव बे जाथाय जानायखाय बे फरायसाफ्रासो बे खामानिखौ मावनो हाबाय नाथाय बेबायदि जोंनाव गोबांथार फरायसालिफोराव बेबायदिनो जादों जानो हागौ गैयाबाबो 30 50 खायफानियाव दंबाबो फैया खायफानियाव दंबाबो मोजां फोरोङा जानो हागौ खायफानियाव गैया खायफानियाव सासेल' फोरोंगिरि फोरोंदों खायफानियाव साथामजों फोरोंदों खायफानियाव साब्रै साबा साद'आनो दङ नाथाय थिग नङा फोरोंनाया थिग नङा माने ओनसोलनि मानसिफ्रा फोरोंगिरिफोरनि सायाव नायस'ना दा बेफोर गोबां जाथायफोरा जालांगासिनो दं जानो हागौ जायफोर गथ'फोरा जोंनि सिगाङाव बुंनानै लानो हायाखै दा बे मोनसे कन्डिसना बयनिबो गेजेराव जानानै दङ दा बेनि काहानिया रावबो मालायनि नङा जोंनिनो एबा जोंनि सरकारनिनो जोङो बेखौ थोंजोङै बुंनो नांगोन मानो होनबा नुनो मोननाय जादों गुबुनाव माने आसामनि बिटिआरनि बाहेरायाव एबा बिटिसिनि बाहेरायाव जोङो नुगासिनो दङ आसाम सरकारा गोसो जानाय बायदि बिथांमोना फोरोंगिरि थिसनगासिनो दङ टेट पार्टिजों आरो थिसनदों टेट पार्टिजों आरो थिसनदों आरो बिनि उनाव जोङो दा नुनो मोनबावबाय दा 2022 मायथाइनिनो सोलिबाय थानाय बे दाननिनो 14 मे खालि जोंना आसामनि CM बिथाङा गासै 9,000निबो बारा फोरोंगिरि प्राइमारि लेभेलाव थिसननो थांगासिनो दंबावो आरो बिनि सिगां 20आव थिसनदों 21आवबो थिसनदों बिथांमोना दा बुंनो थाङोबा बाहेरायाव फिलआप जागासिनो दङ आरो बेजों लोगोसे आसामाव गोबांथार काउन्सिलफोर दङ जेरै जाय कार्बि आंलं अट'नमास काउन्सिल बिथांमोनहाबो खेबथाम खेबब्रै थिसनलांबाय नाथाय बिटिआरआव एबा बिटिसिआव जोबोद गिदिर बिटिसिआव माने दासिमबो थिसनाखै आरो बेयाव बर' बिजोंफोरनि स्कुलासो बांसिन मेक्सिमाम लांदां जानानै दङ आरो सरकाराबो बर'फोरनि आरो जायगायाबो बर'फोरनि दा बे मोनसे साननांगौआ बेसो दा बे हिसाबै नाथाय आसामजों लोगोसे गुबुनफ्रा मोनबाय नाथाय आसामनि गेजेराव थानाय बे खनासे 4 जिल्ला दा आथिखालाव 5 जिल्ला बे 5 जिल्लाया थालांगासिनो दङ दा बेनि सायाव नाथाय सरकारा जेबो देहाव नांनायखौ नुनो मोननाय जायाखै आरो लायाखै आरो ओनसोलनि जोंनि सांग्रां मानसि एबा जोंनि आफादफोराबो बिनि सायाव एसेग्राब गोख्रों खामानि मावनायखौ जों नुनो मोनाखै खारन जों नुगासिनो दङ जे गोलाव बोसोरनिफ्राय सोलिबाय थानाय बे लांदां मासिफोर बबेबा फरायसालि लांदां जानायफोर बेनि सायाव जोंहा बुंनायखौ नुवाखै आरो सरकाराबो दासिमबो खुगा बेखेवनायखौ नुनो मोननाय जायाखै मानो होनबा बिथांमोना बुंबावोसो जे जोंनाव दासान्दि टेट फोरोंगिरिफोर गोबांथार पास जानाय दङ बिथांमोनाबो माने सोमावसारगासिनो दं नोंथांमोनाबो नुगासिनो दङ गासै 1000निफ्रायबो बांसिन 1500सो 1500सो केन्डिडेटफ्रा अलरेडि पास जानानै दंखायो दा बिनिफ्राय बेखिनियाबो बिटिसि सरकारनि थाखाय थोजासे नङा एबा गुबुन बर'फोरनि बादिब्ला गुबुन बर' लिडारफोरनि बादिब्ला बियो थोजासे नङा एबा बेफोरो टेट पास गोरों नङा जायनि थाखाय स्पेसियेल टेट बर' बिजोङाव टेट एबा गुबुन टेट खुंबावनांगौसो होननानै बिथांमोना बुङो खायफानि खुगायावथ' नुनो मोनबावनाय जादों सोरबा बर' लिडारनि खुगायाव नोंथांमोनाबो खोनाबाय जानो हागौ जे बर'आव टेट
पासार सोनो हानाय टेट बेबायदि उथ्रिसारनाय क्वालिफाइड टिचार गैया, केन्डिडेट गैयासो होनना बुंबावदों लासिं सिं। नाथाय नुनो मोननाय जादों गासै 1,500निबो बारा टेट पास जानाया ओरैनो गोग्लैसोनानै दङ, जेराव 2019 आरो 2021आव पास जानाय नोंथांमोनाबो नुगासिनो दङ। दा बिथांमोनाबो सोमावसारगासिनो दङ, नाथाय बिथांमोना बेखौ सोआखै एबा सोनो हायाखै। दा बेखौ लाजिनांगौ बिथांमोनहा, नाथाय बेखौ लाजियालाबा उल्थासो बुंनायखौ नुदों। फारसेथिंजाय सोमावसारनाय टेट केन्डिडेट बिथांमोन बा गुबुन गुबुन फोरोंगिरि मावनो थाखाय सोमावसारनाय समावबो नुनो मोननाय जागोन रायजो राजाफोरनि गोबांनि रियेक्टखौ नोंथांमोनाबो नुदों जानो हागौ। जे साख्रि मावनो लुबैनानैसो बर' बिजोङाव दस्राजोंसो माने प्राइभेट फरायसालिफ्रावसो फरायजोबखाबाय, बेखायनो बर' बिजोङा थैलांनो नागिरदों। नाथाय खार'ना बे नङा। खायफानियाव बिथिङाव नायोबा नोंथांमोना दा नुबाय एगजामपोल हिसाबै जेरैजाय टिचार गैया। दा जायफोर फरायसाफोरा फरायगासिनो दङ गावसोरखौ बावसोमनानै दिनै फोरोंगिरि गैयाबाबो, नाथाय गासिबो गार्जेनाथ' बिदि नङा। फोरोंगिरि गैयियावथ' गावनि फिसाखौ सोर थैथों होननानै नारसोमहरनो, खाथियावनो जुदि प्राइभेट मोजां दङबा बेयावनो सोखागोन। दा बबेबा फरायसालियाव फोरोंगिरिफ्रा बुरजायैनो दं, नाथाय रावबो थिगैनो लाया। नाथाय बेखौ फोरोंगिरिफोरखौ थिग खालामनायनि सोलायै मा खालामगोन, बाहेरायावसो सोगोन। नांगौबा बिनिफ्राय बख'गोन। फोरोंगिरिफोरखौ बुंनानै आं गाज्रि मोनजाया, सोरबा फोरोंगिरिखौ एक्सन लानानै आं गाज्रि मोनजाया, दा बिदि साननानै गुबुनाव सोगोन। दा बेबायदि गासैबो बिदि जोंनि रायजो राजाफोरनि, जोंनि बर'नि गावजों गावनि दुरबलथानि थाखायसो प्राइभेट फरायसालिफ्राव जोंनि गभमेन्ट फरायसालिनि फरायसाफ्रा खारनानै थांनांगौ जानानै फैदों। आरो बियो फार्स्टआव प्राइभेट फरायसालि गायसननायनि खार'ना बेफोरनोमोन गुदिथाराव। दा बेखायनो नोंथांमोनहा बयबो बुंनांगोन ससियेल मिडियानि थ्रुयै, सरकारखौ नारसिननांगोन, गेदेमाफोरखौ नारसिननांगोन, जाहाथे इमिडियेट बेफोरबायदि जेंनाफोरखौ सुस्रांनो, नङाबा खुगाजों खुगा बबेबा मेलाव बर' राव जौगाथों, बर' बिजों जौगाथों, बर' बिजों थांनानै थाथों होननानै जुदि खुगायावनो बुंनो थायोबा बियो थांनानै थागोन ना थाया बेखौ नोंथांमोनहाबो मिथिखाबाय। एसेनोसै, गोजोन्थों।